जों दिनै DWF फाउंडेशन दे जों फाउंडेशन दे पालालायखा फाउंडेशन दे पालालायमोन उलो जों और फायखा और अनाथ आश्रम आमफ्राव जों और जों बुमाबा सराय रखनो अनाथ रखबा जों बरंनो हामजाकमान बिसिंथि लायनाय बिसिसा माने याफार फायखा जों अबनो बरंनो नुगै अबनो जों बंखाना आशाखा बर'गारबो काहामखायनो परि दंलायो ताई बं मास्टार बर्मा लेखा सिनो भास्कर देब बर्मा बो चेराय रखनो खूब काहामखाय तुजुलै और वो काहामखान तरी तरबो बं कोनो अभाब करी बर चेराय रखो हाना कसम काहामखान फायजाक बरंनि लेखा परा ठीक न दंगो बं बिसिंनो जों डाक्टर इंजिनियर अमहाकेन नेता मंत्री इंगै जों उलन बं भबिष्यत जों अबनो जों बुमा हिसाबै जों बरनो आशीर्वाद खालायो गाहाम फोरोंखाय जाहाथे तोर लगै मुक्सा देरे खाय बर परा लेखाव बादा बिखनो यातिखे परि थांमानन्तिखे बं लाइफ उजल उन्थन जों आबनो नायो जों दिनै और फायसा खायो जों किसिसा अबो बाग्रानि वारियर्स रक जों हायो और किसा बाखायमान बागिनाय जों बेलाय खास्रांगो नेक्स्ट परवर्ती समय जों बरंनो खायसा गोबां दायाफार माना जों आबो ट्राइ खायनाय जों DWF नि बिसिंखै दिनै आसायमान साल फाउंडेशन देनि बिसिंखै अबनो जों सामलायजाखा सारा त्रिपुरा राज्योआवनो दिनै फाउंडेशन देश पालालायतलायो दिनै पलिटिकल ब्लक गाहामखाय 44टा ब्लक दंगो दिनै पलिटिकल डिस्ट्रिक्ट ओमफ्राय 12टा डिस्ट्रिक्ट दंगो पलिटिकल ब्लक हार ब्लकनो दिनै अमहाय दिनै प्रोग्राम फाउंडेशन दे पालालायजाक जतनो जानजानि ब्लक अफ पालालायमान बिसिंखै केबो साफाई अभियान केबो रक्तदान केबो और अनाथ आश्रम केबो बाजार साफाई अमहाय लायमान बिसिंखै खालालायतलायो जोंखाय दिनै और अनाथ आश्रम पालालायखा साफाई किसा खालालायखा आशिक नों जतनो हामबाय।